सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय साथाम बिजाथिफोरा गावसोरनि बिजाथिलाइ गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय। जीएसपी दोलोनिफ्राय ज्ञानसाम दास बिथाङा गावनि बिजाथिलाइ गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय। लोगोसेनो उदां बिजाथिनिफ्राय सानै बिजाथि नन्ददेब ब्रह्म आरो शैलेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहाबो गावसोरनि बिजाथिलाइ गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय। जीएसपी दोलोनिफ्राय बिनिता डेकाखौ देरहासार होनो थाखायनो जीएसपी दोलोनि गुबुन सासे बिजाथि ज्ञानसाम दासनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लाफिनबाय। नबकुमार सरनियाया गाव बिसायख'थि गेलेनो मोनैनि थाखायनो जीएसपी दोलोनिफ्राय बिनिता डेकाखौ लानानै फैदों। नाथाय बिनिता डेकायाबो एसटी नङा होननानै फोरमायथिदों ट्राइबेलनि माखासे दैदेनगिरिफ्रा। नाथाय नंखाय एसटीनि सार्टिफिकेट लानानै बिनिता डेकाया क'क्राझार लकसभा बियाबाव गसंदों होननानैबो फोरमायथिदों। बेनि हेंथा माहारियारि आफाद आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा मा राहा लागोन, बेयो रायजो राजानि सोंथि। आरो बे खेबावबो एसटी नङै गुबुन हारिनि बिजाथिया क'क्राझार लकसभा बियाबाव देरहालांगोन नामा, बेबो रायजो राजाफोरनि सोंथि। बिसायख'थि समाव फोसावदिं मेल खुंनो बयहाबो मोन्थाय दं। नाथाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ लानानै बिपिएफनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'खौ हुमखि होनायनि अडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों। बेखौ लानानै मुसलपुर ब्लक बिपिएफनि माइनरिटि सेलनि आफादगिरि जाहांगीर आलमआ खौरांगिरि मेल हांख्रायदों। खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिथांमोना फोरमायथिदों दि मुसलपुर ब्लकनि सिङाव थानाय हेरामजार गावआव बिपिएफनिफ्राय नखर हाबनानै फोसावदिं मेल खुंहैदोंमोन, जेराव बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'बो दंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय केम्पेइन खालामनानै फैफिननाय समावनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आसिर आलीआ फन हरनानै हुमखि हरदों। उननि समाव जाहाथे फोसावदिं मेल खुंनो फैबावा बेनि थाखाय हुमखि होदों। बिपिएफनिफ्राय फोसावदिं मेल खुंफैनाय समाव गाव थाफ्लांनायमोनब्ला खोथाया गाज्रि जागौमोन होननानैबो हुमखि होदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि इएम राकेश ब्रह्मआ 5 लाख रां अनसुंथाइ होदों। नाथाय जुदि बिपिएफनिफ्राय केम्पेइन खालामफैयोब्ला अनसुंथाइ मोननाया बन्द जागोन, बेनिखायनो केम्पेइन खालामफैनो नाङा होननानै हेंथा होदों। फोसावदिं मेल खुंनायखौ हेंथा होनायखौ लानानै आरो हुमखि होनायखौ लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरि आसिर आलीनि हेंथा एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय। मानोना बिसायख'थिनि समाव फोसावदिं मेल खुंनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं, जेरावनाखि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो जोंनियाव फैनानै फोसावदिं मेल खुंफैयो होननानैबो फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। आरो फोसावदिं मेल खुंनायजों सोरखारा होनाय अनसुंथाया बन्द जायो, बे जेबो ओंथि गैया होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। 25,000नि गोबां फोरोंगिरिफोरनि साख्रिया दानजासिगोन। 2016 मायथाइनि रिक्रुटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों सोनाब बंगनि सोरखारि सेकेन्डारि स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलाव थिसनजानाय फोरोंगिरि आरो ग्रुप सी आरो ग्रुप डीनि स्टाफफोरनि साख्रिया दानजासिगोन आरो बिथांमोनहा सुदजों लोगोसे गासै दान बान्थाखौ होफिननो नांगोन। केलकाता हाइकर्टआ फोसावदों बे रायखौ। 2016 मायथाइयाव स्टेट लेभेल सिलेक्शन टेस्टनि गेजेरजों थाखो 9, 10, 11 आरो 12नि फोरोंगिरिफोरजों लोगोसे ग्रुप सी आरो ग्रुप डीआव गासै सा 25,753 खौ थिसननाय जादोंमोन। WBSSCनि गेजेरजों आनजादखौ खुंनाय जादोंमोन, जेराव 23 लाख बिजाथिफोरा बाहागो लादोंमोन। नाथाय बे थिसनथाइ होनायाव आयेन बेरेखा जादों होननानै केलकाता हाइकर्टआ फोसावबाय आरो जायफोर फोरोंगिरिफोर आरो ग्रुप सी आरो ग्रुप डी स्टाफफोरा दान बान्था लाबोदोंमोन बिथांमोनखौ 6 सप्तानि गेजेरावनो गासै दान बान्थाखौ होफिननो थाखाय बिथोन होदों। दान बान्थाजों लोगोसे 12% सुद होनो थाखायबो बिथोन होदों। लोगोसे 15 साननि गेजेरावनो लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि मासि आरो ग्रुप सी आरो ग्रुप डीनि मासियाव थिसननायनि राहा लाफिननो थाखायबो बिथोन होदों। आरो 2016 मायथाइनि बे थिसनथाइ होनायाव जाहाथे नायबिजिरो बेनि थाखायबो सिबिआइखौ बिथोन होदों केलकाता हाइकर्टआ। ओजोंहाय केलकाता हाइकर्टआ फोसावनाय बे रायनि हेंथायै जौसिन बिजिरसालियाव चेलेन्ज खालामगोन बा जुजिगोन होननानै फोरमायथिदों WBSSCनि चेयारमेनआ। फोरमायथिनो गोनांदि 2016 मायथाइनि रिक्रुटमेन्ट प्रसेसनि गेजेरजों आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननाय बे केसआव लोब्बा थानाय टिएमसिनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव दंखायो। नाथाय सोंथिया बेसो, दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि उनाव सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआबो जोबथेसालियाव थांनो गोनां जागोन नामा? सा 25,000नि गोबां फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ दाननो थाखाय हाइकर्टआ बिथोन होनायनि सायाव ममता बेनार्जीआ मा फोरमायथिदों, फै जों मिथिनानै लानि। बिथाङा बुंथिदों दि बिजेपि दोलोआ फिन गावसोरनि गोहोखौ बाहायनानै बिजिरसालिखौ बाहायदों। मानोना माखासे सान सिगां बिजेपिनि दैदेनगिरि शुभेन्दु अधिकारीआ
राजखान्थियारि बेफ्रुनाय जागोन होननानै बुंथिखादोंमोन। बिजिरसालिया मा रायदान होगोन बेखौ बिजेपिआ मिथिखायोमोन आरो 25,000नि फोरोंगिरिनि साख्रिखौ दाननानै होनायजों बिथांमोनखौ थैनो थाखाय नारसिननाय जादों होननानैबो फोरमायथिदों ममता बेनार्जीआ। देलायस्रि बाजाराव सिखावनि उदखार खेबसे नङा खेबनै नङा गले गले सिखाव खावनाय जाथाय जादों देलायस्रि बाजाराव। चिरां जिल्ला भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय खोला सिमला बागान गामिनि थागिबि बिहुला बसुमतारीनि गलायावबो सिखावनि उदखार। खेबसे नङा खेबनै जाबाय बिथांनि गलायाव सिखाव जानाया। फिन बे खेबावबो सिखावनि उदखार। सिखावा बिहुला बसुमतारीनि गलानिफ्राय गासै 1,50,000 रांसोनि मुवा बेसादफोरखौ खावनानै लांबाय होननानै फोरमायथिदों। बेनि सिगांबो बिथांनि गलायावनो सिखाव खावनाय जाथाय जाखांबाय होननानै फोरमायथिदों आरो खाथि खालानि गलाफ्राव 6-7 खेबसो सिखाव खावनाय जाथाय जाबाय होननानै फोरमायथिदों। जायनाखि गला होनानैनो नखरखौ सामलायो, फारसेथिं गलानिफ्राय मुवा बेसादफोरखौ सिखावा खावनानै लांजोब्बाय। बेनिखायनो सरकारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो सरकारनिसिम खावलायहरो बिथां बिहुला बसुमतारीया। गलानिफ्राय गेदेर पेप्सि बथल, गस्ला, देलायग्रा, जाग्रा लोंग्रा बायदिखौ सिखावा खावनानै लांदों होननानैबो फोरमायथिबावदों बिहुला बसुमतारी बिथाङा। रोंगौथि गोनां बेखार लाइमोनफोरा बोसोराव 1 लाख रां मोननो हागोन। अदेबानि दानफायाव 8,000 रां मोननो हागोन। दुखुथिया नखरा दानफायाव 20,500 रां मोननो हागोन। नाथाय बेफोर रांखौ सोर होगोन? बिसायख'थिनि सम नङासै। मिरुआव सोरखार दानो थाखाय जाय जेरै हागौ एरै नाजादों। थिग कंग्रेस दोलोआबो मिरुआव सोरखार दानो थाखाय जुजिदों। क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि महरै गसंदों गर्जन मुसाहारिया। आरो कंग्रेस दोलोआ मिरुआव सोरखार दायोब्ला मा खाबु होगोन बेनि सायाव फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। बिथाङा फोरमायथिदों दि मिरुआव कंग्रेस दोलोआ सोरखार दायोब्ला कंग्रेसनि 5 गेरेन्टिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मुलाम्फाखौ मोननो हागोन। जेरै रोंगौथि गोनां बेखार लाइमोनफोरनो बोसोराव 1 लाख रां होनाय जागोन। अदेबानि दानफायाव 8,000 रां मोननो हागोन। बेनि अनगायैबो नखर सालायग्रा आइजोफोरनो बोसोराव 1 लाख रां, अदेबानि बिथांमोननोबो दानफायाव 8,000 रां होनाय जागोन। BPL कार्ड गोनांफोरनो MGNरेगानि मुङाव सानसेयाव 400 रां होनाय जागोन। अदेबानि दानफायाव बिथांमोनहा 12,000 रां मोननो हागोन। आबादारिफोरनि थाखायबो राहा लानाय जादों होननानै फोरमायथिदों। ट्रेक्टर बायनो थाखाय आरो हासार बायनो थाखाय बेंकनिफ्राय लन लानानै सुख'नो हायाखैब्ला बिथांमोननि लनखौबो रेहाय होनाय जागोन होननानै फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो गर्जन मुसाहारिया बुंथिबावदों दि UPPL आरो BPFआ फोसावदिं मेल खुङोबाबो देरहानो हाया। थांनाय 2014 आरो 2015 मायथाइयावबो देरहागोन होननानै बुंथिदोंमोन। नाथाय BPF आरो UPPLनिफ्राय देरहायाखै होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया। आरो कंग्रेसआसो मिरुआव सोरखारखौ दागोन होननानैबो दाबि खालामो बिथाङा। BJP सोरखारा गोरिबनि हेंथा सोरखार। माहाजोनफोरनि खौथि टेक्सखौ रेहाय होयो, नाथाय गोरिब दुखुथियाफोरनिफ्राय GST टेक्स लायो होननानैबो बुंथिबावो। संख्रि, फानलु, थाव बायदिनि सायाव टेक्स लायो। लामा सामायाव गोबां टल गेट बानायनानै सरासनस्रा गोरिब सुबुंफोरखौ हाराहास्ति खालामदों। बेनिखायनो कंग्रेसनो भट होगोन आरो कंग्रेसआ देरहागोन होननानैबो दाबि खालामदों गर्जन मुसाहारिया। दरं उदालगुरिनि NDAनि बिजाथि दिलीप सैकियाखौ देरहासार होनो थाखाय BJP दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्राबो नारा नाथार नाजादों। ओजोंहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसि रिनिकि भुया शर्मा बिथाङाबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादों। तामुलपुरनि दाब जायगायाव NDAनि बिजाथि दिलीप सैकियाखौ देरहासार होनो थाखाय गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंगासिनो दङ, जेराव बाहागो लादों मन्थ्रि अशोक सिंहालजों लोगोसे प्रमद बर' आरो BJP आरो UPPLनि गोबां दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनहा। 17 बोसोरनि जेंना आरो खहा जानायखौ सुफुंनो थाखाय समय लागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। आरो बे खेबाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि मुङावनो भटखौ होगोन आरो देरहासार जानो हागोन होननानैबो दाबि खालामो। हाग्रामा महिलारिया मिथिं खुंनो हाला होननानैबो बुंथिबावो। पर्टेल आरो मिडियायावल' बुंगासिनो दं। मिडिया आरो पर्टेलाव बुंनायखौ बन्द खालामोबानो हाग्रामा महिलारिखौ नुनाय नंला होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ। दुबाइ, आफगानिस्तान आरो पाकिस्तानाव गिख्रंथाव दैबाना आरो बारहुंखा बारनायनि उनाव चाइनायावबो बोथोरा गिख्रंथाव महर लादों। गुवाडं प्रभिन्सनि सिङाव थानाय दैमा दैसा गासैबो बुंफबजोबदों। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों चाइनानि माखासे जायगाफोराव गोबां दैबाना जादों। गुबैयै खोला चाइनायाव थानाय पेर्ल दैमा आरो दैमा दैसाफोरा बुंफबजोबदों, जायनि थाखाय बेनि खाथि खाला थानाय ओनसोलफोरा दैजों लोमसावदों
आरो दैबाना जानायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो गोमानानै दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बेनि अनगायैबो माखासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। ओजोंहाय दैमा दैसानि साखाथियाव थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि हाबाखौबो मावदों रैखा खालामग्रा हान्जाया। दैबाना जानायनि अनगायैबो चाइनानि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखाबो बारदों। बारहुंखा बारनायनि जाहोनाव गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों, मोब्लिब खुन्थिया गुबुदों। बेनि अनगायैबो दैबाना जानायनि थाखाय लामा सामाफ्रा दैजों लोमसावदों। न' बां फरायसालि गासैयावबो दै लोमसावदों। गारि मटरफोराबो दैबानाजों बुखारलांजानो गोनां जादों। बेबायदिनो चाइनायावबो मोनसे दैबानानि गिख्रंथाव थासारिखौ नुनो मोननाय जादों। गोजोन रंजालि बैसागु। रंजालि बैसागुनि थाखाय गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों काजलगावनि MMH हन्डा श'रुमा। रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै धामाका अफार होदों काजलगावनि MMH हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय बेसेन नालासे गंनै हेलमेट। गासैबो स्कुटि आरो बाइक लागिरिफोरा बैसागुनि थाखाय जायखिजाया गिफ्ट मोननो हाथारगोन। लोगोसे बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै नोंथाङा बैसागोनि मुङाव गोदान मटर साइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ। मोजाङै मिथिबावनो थाखाय 9954485425 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। लोगोसेनो बे अफारा 2 एप्रिलनिफ्राय जागायजेनबाय आरो 30 एप्रिलसिम थागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।